सल'आ जायाखै। सब्सक्राइब खालामना हो नोंथांमोना जोंनि बे MDB कार्टुन चेनेलखौ आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिबो सिगां नुनो मोनो। बेनो जाबाय हेपि निउ इयारनि खाना जानो नागिरनाया एसेबां लेट खालामो। है दालि नोंसोरसो लेटखौ नोंसोरसो खालामदों। जों दहायनिफ्रायनो नोंसोरखौ नागिरबाय थाखादोंमोन। बे बक्सखौथ' जों लाबोबाय, नोंसोरखौथ' जों गारि लेंहरनो होदोंमोन ना। मा जाखो गारि भाराया, गारि हमनाया? हमबायब्रा, फैबाय, फैखाबाय, फैसिगोन। मा मिथिया गारा जाला माला बुङोब्रा। मोजांथ' सोंग्रोनांगौ ना, मा डाइरेक्ट बुङो। हा ओमफ्राय माथो जेबो खिथादों नोंलाय? हा सिगांथ' खिथाखानांगौ ना। ओमफ्राय दालाय गारिया बोरै माथो दाबो गैया? जलदि लिंहर। बिदिबालाय माला संनांगौ, माला खावनांगौ, माला रंजानांगौ, माला जाहैनांगौ। मालायफोरा एकदमबारे गोमखावगासिनो, नोंसोरनियालाय मा एफा लेजिलाय। गोख्रै लिंहर। जों हले नै बक्सखौ लाबोजोबखाबाय, रेडि जाखाजोब्बाय जोंना। दे थाब थांनांसिगौ, गारियाल' लिंहर। मा एफा गोबाव, जलदि फैनो हो। मा खालामदों बे ड्राइभारा? गोख्रा सलायनो हो। फैगौब्रा, फैबाय दङ। एफा आथुर फैनो हायो नालाय, मा एफा आथुर? लाखैनो थांगोनब्रा। एफा आथुर जायोब्ला माबा मोनसे जायोनोलै, बेनिखायनो लाखै थांनांगौ मिथिबाय। आरो बारा रंजादोंआ, मोनदों होननानै बारा रंजानाङा, नोंहा बेलथाय थायगोनबो मिथिखा। है रंजानायफोरावबो इफोरबायदि जायो नामाब्रा? बाद दे बेफोरखौ, गोख्रै लिंहर। थानो बाबाय जों। है माला थांनांगौ, माला मोनजाहैनांगौ, माला रंजानांगौ। मालायफोरा दहाय फुङावनो होलांजोब्बाय, जोंनियालाय मा एफा लेजिलै। फैगौब्रा, मा एफा आथुर फैबाय दंना। ओमफ्राय बेदरखौलाय बेसे बुरजाथो लाखो, अबेयाव दोनदों? है बेखिनि मानसियालाय बेसेथो बुरजा बेदर नांगौब्रा, बारा नाङा। 2 केजिबानो जायो। 2 केजिया बारासो जाबावगोन। एफा बुरजा बेदरखौलाय सोर जागोन? जोंलाय मानसिफ्रानो माथो खमथार। दे जायखिजाया बेदरखौल' मोजाङै संनानै मोनजाबानो जाबायलै आंनो। रंजानो मोनबानो जाबाय। दोन बेफोरखौ, गारियाल' थाब लिंहरदो, होलांनांसिगौ। बे गारिखौलाय सोरनिखौथ' हमदोब्रा, मा एफा लेट फैलायनाय। होद बाराखौबा जावगार रायलायलां दायफा सायबार। थानो लुगैनाया हामथारला आंना, माला थांनो मोनगोन। थै गोथैनि दामोब्रा, एसे गोसा दाम, गासिबो मानसिफ्रा खोनानाय बायदि। फाग्लाफोर, बे सल'खौ बन्द' खालाय। बे सल'आ मोजां नङा। फाग्ला बेखौलाय हाल'सो दामो, बिखि दामो नामा फाग्लासो जागोन। आरो सल'आ सोलाय जायाखै। मानोना दिनै नारखोनि हाबाब्रा, मा बुजिया नोंसोरलाय? सोर फाग्ला खिथाबायनो आंनि हाबाया दासो जाबाय नोंलाय? मोसौ सल'आ बुलाय, गोख्रै सल'आ बुलाय। फाग्ला बिखि जायो नों पिकनिक जानाय सल'आ, जाम्बाफोरासो दामो। थै बेथ' हाबानिसो, आंथ' हाबा नङाना। आरो दा सोर फाग्लानि हाबानि सल' जालाबायनांगौ जाखो बेलाय? फाग्लाजों नामा? हाबा नङाना बे, पिकनिक जानायसो। थै बेफोरखौ दामो नामा? बन्द' खालाय बेलेगखौ। बेलेगोलै सल'आ जायाखै। संसारनि मानसिया sia-sia हाबाब, मुलुगनि मानसिया अना-अना, होमब्लाबो सानैजों जुलि लागोन, होमब्लाबो सानैजों। बेयावनो खावसे बा, माथो लांदां थारलै जायगाफोरालाय। मालायफोरा माबायदि जायो, जोङो माबायदिब्रा। है बारा इन्टारेस्ट मोनासैलां। एखेयानो जाया मानो, होखावनांगौ जा दिनै बेयावनो, मिथिबाय? बेहायनो जायोब्रा, मा बेलेगाव थांलायनांगौ। जायो, जायगाया बेनो मोजांखा। आच्छा बिदिसो होमबा, जायगाया जायोलै बेयावनो। देलै बक्सासे दामखावना होदो, मा इन्टारेस्टबो जाया माबो जाया, दामना होदोब्रा एसे। दे बिदिब्ला बेहायनो होनोसै। जानदो सारायफोरा, होदो सावदो, बेदरफोरा हांदो, दांनांसिगौ जानाया ना मानो? बेदरा हांदो आरो खावसे एवदो। है जाखावनांगौ दिनै। दे होमबा बेहायनो लागायनोसै जोंना हेपि निउ इयारनि दिनै बेहायनो गोगोम जाखावनांगौ ना मानो आसोलफोर? जायोलै जोंना बेहायनो जायो, खामाखा जाखायो बेहायनो। लागायमारसै होमबा, होदो होमबालाय। दा नारखोनाव बेदर साखिनानै फोजोबनाय सभाब दंलै, जानाय नङा बेजों। है मा सब समाय सिखावल' खोथा बुङोब्रा। है नैबे नारखा सिखाव नङालै, मा जाला मेला खोथा बुंबाय थायोब्रा। गावासो साखिनायना फोजोबजोबगोन दा, मालायखौ होननाया। मालायखौसो होनदो, निजियासो। बा थांनाय बोसोराव नों बेदरखौ साखिनायनानै दरथामसो जाग्रोनायानो नङामोन आरो मोजांसो होनबावदे, सिखाव नङा जालायबावो। जानाय नङालै बेजों। है मोजाङैनो दोनोलै बेखौ, बारा साखिनायना फोजोबजोबगोन जों। जाना फोजोबजोबनाय हुदा दंखायो बेनाव। नै लांथा माहाजोन, एफा सिखाव दासानब्रा। मा जाला मेला बुङोब्रा नोंलाय? सिखाव सानदो नामाब्रा आंखौलाय, रायखर सानदो नामाखि? जाना फोजोबालै मा नाम गैयिनि बदनाम होलाबायोब्रा गोदाव सोरावलाय। बिदि जायो नामाब्रा? नै देलै बारा डायलगबो थाना,
थाब संनांगौ थाब जानांगौ थाब रंजानांगौ एकदमबारे दामखावनांगौ गोमखाव फोजोबनांगौ एकदमबारे मालायफोरखौ नुवाखै माबायदि गोमखावगासिनो थिग बिदिनो जोंहाबो होखावनांगौ जल्दि ओइ खामानिफोरा माव दे ब्रा नोंसोर संग्रोदो आं भिडिअ लानि हाय आंबो इउटुबाव भिडिअ लाना हगारनो नागिरलै निउ इयारनि इउटुबार जानोसैब्रा आंबो इउटुबार माथो इउटुबारफोरा बा मा बुंनो बिराद इउटुबार दंसोगारोलै आजिखालि आंबो जानो लुगैबायलै बिरादनो इउटुबार जानो लुगैदोंलै आंबो भिडिअ बानायनो र' निउ इयारनि होनो इउटुबाव ओमफ्राय बिदि इउटुबाव भिडिअ होनो होननानै भिडिअ बानायफ्लि मा खामानि मावनो खारबावगोन सानदों नामा नोङो हा बिदि जानाय नङालै हले जों मिथिया मा इउटुब बेलाय जों मिथिया आया जाम्बाफोरा नोंसोरखौबो नुगोनब्रा भिडिअआव मानसिफोरा नोंसोरखौबो नायनानै कमेन्ट हरगोन नोंसोरखौबो नायनानै एकदमबारे इन्जय लागोनब्रा जाम्बालाय नोंसोरखौबो नुगोनब्रा हा नोंसोरसो सिनायजागोन मानसिफोरजों आं भिडिअ खेबना होबा मा जेबो बुजिया नोंलाय जाम्बाना जाम्बा दुनियानि आदुआ मार बे बेनिखायनो साला हिन्जाव रांखिनि मोनबोदो बे साला जाम्बाया ओइ लान्था बारा डायलग होनाङाब्रा आं हिन्जावखौ मोनबोआखै आंसो नायनानै लाबोदों मिथिबाय एकदमबारे आं मिथिखानाबाबो रांखिनि ना मिथिखानाबाबो आंसो थगाय थसि लाना फैदों मिथिबाय होद आं मोनबोआखैब्रा आं लानासो फैदों ना बे लान्थानि आखलबाथाय जाया दे होद गावासो दा बेदरखौ साखिनायना फोजोबगोन दा आं हले गावखौसो गद मोनासैलै हाद नैबे लान्थाया बारा रायख' नङालै बेदर जाख्लग्रा बायदि मोनखो ना माखो नोंसोरलाय हाद आंखौ सानबाय नामाब्रा गावासो थांनाय बोसोराव दरथाम दरब्रै साखिना बेदरखौनो खम खालामदो जोंहासो आद्रा मोनजालायदो हाद दाबो गद गैयालै नोंजो हले डायलगसो होदो र' नों मालायखिसो गद गैयालै नोंजो मिथिखा देलै मा नोंसोर सानैया डायलग होबाय थाखोब्रा दि जाखावनांगौ दि संनांगौ खावनांगौ जानांगौ एकदमबारे मोसानांगौ इन्जय खालामनांगौ बक्सफोरा दामखावजोबनांगौ फुल साउन्ड होना दामखा एकदमबारे बक्सखौ खोनालायि दामा मोसानांगौ दिनै दामखावना होदो आसोलफोर होखावनोसै मोसानाया ना मा होनो आं हले बिराद फिनाय मोनबायलै खिन्थु जाला सान अखाफोरखौ साखि दोनगोन सना नोंखौनो जुलि लागे लाफा सायख' दाउआ नंखाय नङा बैसागु बोथोरा फैमाल थाङा